गासैखौबो बरायफिनबाय दिनैनि नैबे गोदान मोनसे थाखोसिम दिनैनि नैबे थाखोआव जाय आयदाखौ जों सावरायनो लादों बे आयदायानो जाबाय इंराजि रावखान्थिनि नेरेशनाव प्लेस एक्सप्रेशन आरो गुबुन एक्सप्रेशनफोरा माबोरै सोलायो। फैदोब्ला थाखोखौ जों जागायदोनि। दानिया गिबि खोथा प्लेस एक्सप्रेशनफोरालाय मा? इंराजियाव खायसे सोदोबफोर दङ जेरै हियर, हेन्स, हिदार बेफोर सोदोबफोरखौ प्लेस एक्सप्रेशन होननानै बुङो मानोना बिसोरो जायगाखौ दिन्थियो। इंराजियाव प्लेस एक्सप्रेशनखौ गोसोआव लाखिनो थाखाय जों मोनसे एक्रोनिम बाहायनो हायो। बे एक्रोनिमानो जाहैबाय ट्रिपल एच। गिबि एचनि थाखाय हियर, नैथि एचनि थाखाय हेन्स आरो थामथि एचनि थाखाय हिदार। हियर ओंथिया जाबाय बेवहाय, हेन्स ओंथिया जाबाय नैबे जायगानिफ्राय आरो हिदार ओंथिया जाबाय नैबे जायगायाव। डाइरेक्ट स्पीचआव थानाय हियरा इनडाइरेक्ट स्पीचआव देयर जाहैगोन, हेन्सआ देन्स जाहैगोन, हिदारा दिदार जाहैगोन। दानिया बेफोरखौ जोङो खायसे बिदिन्थिजों मोजाङै बुजिसिनना लानि। गिबि एग्जाम्पल हि सेड इनभार्टेड कमानि सिङाव आई एम हियर। बेवहाय नुनाय प्लेस एक्सप्रेशना जाबाय हियर। नैबे हियरा इनडाइरेक्ट नेरेशनाव देयराव सोलायलाङो, बेखायनो बेनि इनडाइरेक्ट नेरेशना जागोन He said that he was there। नैबे हियरा देयराव सोलायलांबाय। नै नम्बर द मेन सेड कमा इनभार्टेड कमानि सिङाव द मीटिंग टुक प्लेस 2 miles hence। बेवहाय नुनो मोननाय प्लेस एक्सप्रेशना जाबाय हेन्स। हेन्स माने जाबाय नैबे जायगानिफ्राय। अब्ला बे मा बुंनाय जादों? मिटिंआ लायनो नैबे जायगानिफ्राय 2 माइल्स गोजानाव जादोंमोन होननानै बुंनाय जादों। अब्ला बेखायनो बेनि इनडाइरेक्ट नेरेशना जागोन द मेन सेड दैट द मीटिंग हैड टेकन प्लेस 2 miles thence। नैबेयाव थानाय हेन्सआ नैबे देन्सआव सोलायलांबाय। 3 नम्बर द प्रिस्ट सेड कमा इनभार्टेड कमानि सिङाव द कैलामिटी हैज ब्रॉट हिम हिदर। नैबे हिदारा बहा सोलायो? नैबे हिदारा दिदार जाहैयो। हिदार माने जाबाय नैबेसिम, नैबेवहाय। अब्ला बेनि इनडाइरेक्ट नेरेशना जागोन द प्रिस्ट सेड दैट द कैलामिटी हैड ब्रॉट हिम दिदार। नैबे हिदारा दिदारसिम सोलायलांबाय। दा जोङो आदार एक्सप्रेशननि बागै सोलोंगोन। आदार एक्सप्रेशनाव जोंना बेबायदि मोनथाम जोंना सोदोबफोर दङ। बेखौ नैबे एक्रोनिमजों गोसोआव लाखिनो हायो ट्रिपल थ्रीजों। टी माने जाबाय दिस, टी माने गेन जाबाय दिज आरो टी माने दास। दिस ओंथिया जाबाय नैबेयो खाथियाव थानायखौ बुजायो आरो दिज ओंथिया जाबाय नै दिसनि प्लुरेल नैबेफोर आरो दास ओंथिया जाबाय बेबायदि। डाइरेक्ट नेरेशनाव थानाय नैबेफोर सोदोबफोरा इनडाइरेक्ट नेरेशनाव बेबायदिहाय सोलायलाङो। दिसआ दैटआव सोलायो, दिजआ दोजआव सोलायो, दासआ सो नङाब्ला इन दैट वेआव सोलायो। इंराजियाव दिस आरो दिसफोरखौ प्रनाउन होननानैबो बुङो। गुबुन फारसे नैबे दासखौ जोङो एडभार्ब अफ मैनर होननानै बुङो। जेब्ला बे एडभार्ब अफ मैनर जायो अब्ला बेनि ओंथिया इन दिस वे जायो, इन दिस वे जायो। दा जों मोनथिगौ नैबे दिसआ दैट जायो, बेखायनो नैबे दिसआ नैबेयाव दैट जाहैदों। तो इन दिस वेखौ मा होनना लिरो? इन दैट वे होननानै लिरो। थिग दङ? दानिया जों बेफोरनि खायसे बिदिन्थि लानानै मोजाङै बुजिसिननि। गिबि एग्जाम्पल हि सेड कमा इनभार्टेड कमानि सिङाव व्हाट इज दिस। बेयो मा? नैबे दिसआ जाहैबाय आदार एक्सप्रेशन। नैबे दिसआ दैटआव सोलायलाङो होननानै बुंदों जोङो, बेखायनो बेनि इनडाइरेक्ट नेरेशना जागोन हि आस्क्ड व्हाट दैट वाज। दिसआ दैटआव सोलायलांबाय आरो बेवहाय नैबे बाथ्राया सोंथि सोंनाय बाथ्रा जानायलाय बेवहाय आस्कखौ जों बाहायदों। दाना 2 नम्बराव नायदो शी सेड कमा इनभार्टेड कमानि सिङाव व्हाट आर दिज। नैबे दिजआ जाबाय जोंनिया नैबेयाव थानाय एक्सप्रेशन। दिज माने नैबेफोर प्लुरेलखौ होननानै बुङो। बेयो दोजआव सोलायलाङो, बेखायनो बेनि इनडाइरेक्ट नेरेशना जागोन शी आस्क्ड व्हाट दोज वर। बेवहाय नैबे सोंथि सोंनाय बाथ्रा जानायलाय नैबे सेडखौ जों आस्क होननानै लिरदों आरो बेवहाय नैबे दिजआ नैबे दोजआव सोलायलांदों, बेखायनो जादों शी आस्क्ड व्हाट दोज वेर।
दानिया जोबथारनाय example he said to me why do you treat me thus बेवहाय नुनो मोननाय adverb of manner आ जाहैबाय thus माने in this way बेबायदि मानो आंखौ treat खालामदों मानो बेबहार खालामदों दा बेनि indirect narration आ जागोन he asked me नैबे सोंथि सोंनाय बाथ्रा जानायलाय said to आमाव सोलायलांदो ask आव सोलायलांदो दा बे me object दोङो why I treated him so नैबे स'नि जायगायाव जोङो in that way लिरबाबो बेयो गोरोन्थि जाया अब्ला दिनैनि नैबे जोङो थाखोआव जों बुजि मोनबाय माबोरैहाय नेरेशन खालामनाय समाव प्लेस एक्सप्रेशन नङाब्ला आदार एक्सप्रेशन जेरै these and these आरो does बेफोरो सोलायलाङो बेनि बागै जोङो दिनै मोनथिनानै मोनबाय बेनि उननि थाखोआव जोङो गुबुन आयदा लानानै जों फैबावगोन अब्ला उननि थाखोआव गासैखौबो लोगो मोननायनि मिजिंजों दिनै एसेबांनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों